Hello guys, welcome to back my YouTube channel समायना official vlogs आव नोंसोर गासैखौबो बरायबाय। नै आङो दिनै खिटेरनि टीजर खिटेर फिल्मनि टीजरखौ आङो रिएक्शन खालामनो नागिरदों आरोना। बे मुभिनि एक्टर एक्ट्रेस सासोर फावखुं मा होनो प्रडिउसारा सोर बेखौथ' नोंथांमोना मिथिखाजोबगौआनो आरो बे फिल्म प्रडाक्शननिनो मानसि गोजा गासैबो। ओमफ्राय आङो दा डाइरेक्टलि आङो रिएक्शन खालामग्रोनोसै आरोना माबायदि जादों नायनोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांदो। आं दायो स्टार्ट खालामनोसै। दायो स्टार्ट जाबाय दै। नोंथांमोनाबो दायो आंजों लोगोसे आरो बे फिल्म प्रडाक्शन वाव लिंसार नुद' आरो बे फिल्म प्रडाक्शन लागाव वाव सोरां नार्जारि। बे बुहुमाव हिन्जाव मानसिखौ लोरबां साननो नाङा वाव फुजि सोरखौबा गावनो नागिरबाय डेन्जार फाइट जाखागोन। बे बुहुमखौ बोलोजों नङा सोलोजोंसो सालायो आरो हिन्जावफोरनि सोलोआ हौवाफोरनिख्रुइ सालायो। हिन्जावफोरनि बोलोखौ खम दासान। रिया ब्रह्म हेपि बार्थडे। बरिया जाखादों जोबा नायनानै बिराद बरिया मोनदों आरोना एखेबारे फिल्मा बिराद हिट जाखागोन सुपार दुपार जाखागोन आरोना अननायनिख्रुइ गोथारफोरनिख्रुइ साबसिन जागोन फुरा फाइटजोंनो जोबगोन बायदि मोनदों आङो। आरो बेयाव रिया ब्रह्मआ बिराद खारा एक माबायाव पार्टआव लादों बायदि मोनदों आङो एखेबारे। आरो बेयाव होनना बुंदोंना एखे हिन्जावफोरखौ गोहो खम साननो नाङानो हिन्जावफोरखौ सोलो गैयै साननो नाङानो एखेबारे हिन्जावफोरा हौवाफोरनिख्रुइसो सोलोआ बांसिन या गोसोखौ बिराद मोजां मोनलायदों गोजौआव थांखोलायदों जों या इमान माबादों आरोना हिन्जावफोरखौ गाहायाव दोनाखै खायसे एखेबारे हिन्जावफोरखौ गादबोना एखेबारे जेरावबो लामा सामा थाबायनो हायो बिदि खालामो हिन्जावफोरखौ बेखौ बेयाव बेरखांदों आरो हिन्जावफोरखौ सिङाव माबाबाय थानो नाङा मा होनो सिङाव दोनबाय थानो नाङा फाखि सिङाव हिन्जावफोराबो गोहो दं होननानै बेयाव माबानाय जादों आरोखि ना एखेबारे गोजोनबाय आं बिराद एक्साइटेड आं नायखागोन। जोंनि जायगायाव बोसोरफ्रोमबो लाबोबाय थाखायो अननायखौबो जोंनि खाथियाव लाबोदों गोथारखौबो जोंनि खाथियाव लाबोदों आरो एबारबोथ' बोथोरफोरा मोजां जायोबा बेखौबो जोंनि खाथियावनो लाबोखागोन फुरा टिकेट दाननानै नायखागोन जोङो नायखायोबो आरोना एखेबारे सोरबा जालायदों माबाजों मा होनो रियाजों लिंसाराबो सोराङाबो सोरबा जालायनाय दं बेबा मा दाय मावनायनि थाखाय सोरबा जाखो जानांगौ रिया ब्रह्मनि आब' रिया ब्रह्मनि हेंथा खामानि मावदों बिनि थाखायनोथ' आब' रिया ब्रह्मआ खिथेर लाफिनदों बेफोरबायदि जानो हागौ आंनि साननायाव आरोना ओरैबायदि आइजो होननानै गादबदोंमोन जानांगौ बिनि उनाव आइजोनि गोहोखौ नायदो सोलोजों बोलोजों माबायदि खालामनो हागौ। दा आंनि रिएक्शन खालामनाया बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो शेयार खालामना हो आरो कमेन्ट खालामजादोंना जायाखैबा बुंहर आरो जादोंबाथ' मोजां कमेन्ट खालामदो आरोना। दायो आङो दोनथ'बाय दे बाय बाय।